खुलुमबाय फ्रेन्ड्स गिबियावनो जोंनि सिफुं दा मेल'डि टीमनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनाय बावहरबाय लोगोसे जोंनि भिडिअफोरखौ एसेबां बुरजा अननाय होनायनि थाखाय जोबोद साबायखर बावहरबाय दिनैबो जों नोंथांमोननो आइजो माहारिनि ओरैबायदि आनबिलिभेबल फेक्ट्स खोन्थागोन जायखौ नोंथांमोना खोनाब्ला दुखुबो नांगोन आरो मोजांबो मोनगोन बेफोर गासैबो फेक्ट एबा सैथोखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबथायावलागै नायदो नङाब्ला नोंथांमोना गोबां खोथा मिस खालामलांगोन सो वेलकाम टु आवर चेनेल सिफुं दा मेल'डि समजों बारा गेलेलाबासिनो ओइ गुरु हजा सुरु रिसार्च खालामना मोननाय बादिब्ला मोनफ्रोमबो 90 सेकेन्डआव सासे प्रेगनेन्ट आइजोआ बे बुहुमनिफ्राय गोमालाङो साइन्टिस्टफ्रा रिसार्च खालामना मोनसे गड़ हिसाब दिहुनदों जे सासे हिन्जावसाया सानसेयाव 20,000 सोदोब बाहायो नाथाय बिनि सोलायै सासे हौवा मानसिया 13,000 सोदोबल'सो बाहायो बे बुहुमनि टप 20 माहाजोन आइजोआ गाव गावनि हौवा एबा बिफानि सम्पत्तिजोंसो माहाजोन जानो हादों रुस हादोराव हौवा मानसिनिख्रुइ हिन्जाव मानसिया 90 लाख बारा दं वाव जस्ट असम थौदो सेंग्राफोर जोंहाबो रुसावनो थाहैनोसै सासेयाव 10 जन लानांगौ जोंहाबो आं माखौ गानगोन बेखौ साननानैनो हिन्जावफ्रा गावनि जिउनि बोसोरसे सम हगारो नंगौना इन्टारेस्टिं बेनिखायनो बुङो हिन्जाव माहारिनि गोसोखौ इसोराबो बुजि मोना होनना अनुमानिक हिन्जाव माहारिया बोसोराव 30 निफ्राय 60 बार गाबो नाथाय हौवा मानसिफ्रा मात्र 6 निफ्राय 70 बारल' गाबो नंमारगो दे अन्थाइ बिखा हौवाफ्रा हिन्जावनिख्रुइ 2 गुन बारा नंखाय खोथा बुङो जाव सालारे हे गाइस कुल डाउन आंखौ रागा दाजोंसै मानोना बैफोर खोथाया आं बुंनाय खोथा नङा बेखौ मेलेमजिबिफोरासो सार्भे खालामना मोनदों भारत हादरनि बयनिख्रुइबो उन्दै बैसोआव फाथैलाइ बिसिनाय एबा तालाक लानाय आइजोनि बैसोआ मात्र 10 बोसोरल' मा शक जादों आंबो जादोंमोन नाथाय फेक्ट इज फेक्ट हार्ट एटेक जायोब्ला हिन्जावफोरनिया फाफ्लियाव सायो नाथाय हौवाफोरनिया बिखायावसो सायो आइजोफोरनि हार्टआ हौवाफोरनिख्रुइ दुगदुगा बांसिन जायो मोनसे स्टाडि खालामना मोननाय बादिब्ला हिन्जावफ्रा मेगनखौ 1 मिनिटाव 19 बार मिसिबो नाथाय हौवाफ्रा 11 बारल' मिसिबो हौवाफोरनिख्रुइ हिन्जावफ्रा बांसिन गाज्रि सिमां नुयो मोजां मोननाया ब्रेकआप जाखांनायनि उनाव हिन्जावनिख्रुइ हौवाफ्रा बांसिन दुखु मोनो आमेरिकायाव 40% गथ'फ्रानो हाबा जायै हिन्जावनिफ्राय जोनोम मोनो साइन्टिस्टफोरनि बादिब्ला प्रेगनेन्ट एबा गोरबोआव थानाय आइजोफोरा उन्दुनाय समाव हंख्रयोब्ला गथ'फोरा नोरजिया जोनोम मोनो एबा टिक्लु जायो गोबां हिन्जावफ्रा सानसेयाव 9 बार एबा 9 बारनिख्रुइ बांसिन गावखौ माबादि नुदों बिनिल' खोथा सानो खनसेयावनो गोबां खामानि मावनायाव हिन्जावफ्रा हौवाफोरनिख्रुइ बांसिन आखा फाखा सरासनस्रायै हिन्जावफ्रा हौवाफोरनिख्रुइ बांसिन सम थांना थायो जामाइका आरो कलम्बियाया मोनसे ओरैबायदि हादोर जेराव हिन्जाव बिगोमा मालिक एबा बसआ हौवाफोरनिख्रुइ बांसिन आमेरिकायाव 30% बिजनेस खालामग्रा मालिकफ्रानो हिन्जावसासो बुहुमनि गिबिसिन कम्पिउटार प्रग्रामारा हिन्जावसासोमोन ओइ नारी शक्ति जिन्दाबाद सेन्ट लुसियाया बे बुहुमनि मोनसेल' हादोर जाय हादोरखौ हिन्जावसानि नामजों दोनजानाय बयनिख्रुइबो गोबां फिसा खांनाय आइजोनिया 69 गथ'फोर दंमोन बियो रासिया हादोरनि फियोदर भेजिलेभ्सनि बिसिमोन बिथाङा 27 दाननि गेजेरावनो 16 पेयार्स अफ ट्विन्स 16 जरा जेवजा गथ'फोर 7 सेट्स अफ ट्रिप्लेट्स साथामै 7 बार आरो 4 सेट्स अफ क्वाड्रुप्लेट्स साब्रैयै 4 बार गासै 69 गथ'फोर जोनोम होदोंमोन अ माय गड आनबिलिभेबल खोनाना फोथायनो गोब्राब बायदि मोनो नाथाय बियो सैथो आंबो गिबि खेब खोनानायाव जिउआवनो खुगाथिं बारगरा फैदोंमोन सो दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोना माबे मोनसे फेक्टखौ बांसिन मोजां मोनखो आंनो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनो दाबावसै जाहाथे नोंथांमोना जोंनि गोदान भिडिअखौ लोगो नुनो मोनो